खुलुमो खाबनाय ताखौ खिथे बुखुक सं जों तिने फाइसक बायजाक मानदाय ब्लक नि बिसिं जे काथिराम एडिसि विलेज बिसिंग अरो नुगिमान खना नंगलगो स्राय स्राय अरो मगदाम अरो आलु गोबां मा दाल बिदाल चिनि चांमुं चिनि हुकबार बेदेकनि गोबां मा चांमुं बेदेक चांमुं मैखिथिं खिथिं गायजाक बे जों सातायग्लाय अरो जों गोबां मा लुकुरक अबहाय चिनि यागो सामुं क्रै हुमुं क्रै चिनि यागो जों मानथाय मानिया सकथे मानिया हनै सिमि जों सागनो वान सुगै तंखाय नेगेटिभ पॉइन्ट नं tlangै तंखा अंकांक्लाय जों फाबसकांनि सालो जों अबहाय आगुगै मानिया गोबां मा बर' रक गोबां मा लुकुरक न सावो जों जब क्रै हिंगांके जों थाङै मानिया चिनि यागो साख्रि क्रै हिंगांके जों साख्रि क्रै हिंगांके जों नुकुं सनामै मानिया फे साबसा साख्रि क्रै इंगै बनि यागो साख्रि क्रै इंगै बनि थानि मुंसा सामुं हुमुं क्रै इंगै बनि अबहाय रक मगदाम बारि निनि आलुक बारि निनि गोबां मा मैखिथिं थाइखिथिं खाय बनि सायो मानो अबहाय नो एग्जांपल जे ताबुक जों फाइसक बायजाक मानदे आर द ब्लक नि बिसिं काथिराम एडिसि विलेज खरकसा ताखुक अबहाय कि खलायका जे अजराव गोबां कुक बिनि अबहाय आमनि बिनि मगदाम बिनि आलु बिनि हयरो हायको मुलाय अबहाय गोबां मा मैखिथिं थिखिथिं खलायै बारि खलायजाक स्राय स्राय ताबुक सिंनि कक खरांनि बिसिंतै नुगै मानाय खाबनाय ताखुक ते बुकुक सं अजराव नाय तंनाय नर स्राय स्राय फुंनाय अजराव जों मानदे ब्लक बिसिङाव फायमानि यागल बोसुक जरति बरक सामु हुमुं मानै तंग तै बजराव बरक अबहाय सामुं रं मानखा फायरि जों मै बाक्सा लगियो आउ ताखुकते बुकुक सं जों बुइना सिमि ककसिल सवै बुंया हायदबा जों गोबां मा लग्रक सावो चिनि बर' रखम माथाय खाने रोंया मैखिथिं थैखिथिं खाने रोंया हास्ता पांनि सेप सब मानिया नै फे अब एग्जांपल ताबुक अजराव जों जे फाइबा जाक और नुगैमान खानर आनि बसकांगाव जे आलु कायजाक तै जों अजराव मानखांखाय अ बागाननि हायगबो अ मैखिथिं थैखिथिं गायनायनि बबाग्रा बाय कक सानाय अ मालिक बाय अ नकफांबाय स्राय स्राय बिन बुकुक तुइ नरनो स्राय स्राय खनारनाय बमतिखे अमहाय एस खलायका बाहाय बाहाय के खलायका बाहाय बाहाय प्रोसेस इन नोंबो आंबो अबहाय मैखिथिं थैखिथिं खलायना आंगांलाय बमहाय याप्रिना हा नांनाय फायदि सिंवे बाक्सा स्राय स्राय तिनि नुगै मानाय नरक चिनि कक खरांनि मांफिलेनि बिसिंतै अजराव जों मानखा अ बागाननि मालिक हायगाबा बागाननि नायकल फां बागाननि तैकल फां बागाननि बबाग्रा हिनै मानो अजराव जों काकानो सोंनाय अजराव जे बमहाय के याप्रिनावै बमहाय वानसो मुंनाव नाहारै अबहाय मैखिथिं तैखिथिं गायखा सामु हुमुं त गोबां मानो दं जों गोबां मानो नुखुं बानचि उइ थाङै मानो जावै मानो फिया मैखिथिं थाइखिथिं ताङै खलायके बमहाय हापांनि बखाक्तै हायगाबा सरकारनि बखाक्तै बसु बाचु मानै दं काकानो पिलानि दिन सिने मुंगरे दिन बुं सागोन आनि बुमुंखाय कालु देबरमा चिनि पार मुंखाय सरलसफरा हांखाय चिनो काथिराम एडिसि विलेज खलायो जों बिसिब्रुम दा खलाय फायमो जों बिसिब्रुम खायो जों ताबु कमसिको ताय गोबां खायजों ताय खायो जों सेमा रग खाय बसु रंमानखा सेमा रग जों कानिबो मगदाम एक कानि खायके हांखाय जों 40,000 मतन मानस बे बागै निनि आलु निनि अबहाय मगदाम निनि मुलाय अबहाय रग टोटल फालैनाय बोसोराव फालैमान जों प्रायबो मगदामनि सिमिसे प्राय कानिबो तुमनो 40,000 मा हांखाय जों 3 कानि रखायो प्राय लाख कासाकासि लाखनि ऊपर मानो जों कदो तेबन बागै जों गांला कायो आलु कायो मुलाय खायो खिरा गुदा खायो
निनियो कसै 12,000 खायो आमतिर खै मिलुइ जों प्राय एमने 2-2.5 लाख मतन बसरे इनकाम खाइता इनके जेफ्रो ओबहाय मगदाम तगदाम रकायो ओबहाय मिखिथिं सिखिथिं रकायो बोमाहाय रक सरकार रक नारा नायकल नरनो ते ओ औरत एग्रीकल्चर जे हुकबार खलायनि बेदेकनि औरत ऑफिस दंगो अंकांके बरक रक चेत्र रक नरनो बिथि ब्राय रक रक बक जना सुबा सुरमा बगनि जों खाइमोन के बक जना बिथि रक किसा सुबावो के बसलि बरवो के बं सुबा जुमानिनो जों सबपन खाइमोन जों सिमबा याबा जों पुसाक्रि हिंगा जों खाइमियाब्ला के बक अमति खेरमा बगै जों बंनो बेलेखिना हामजागो ताइबो जों बक अमति खे जों ताइबो खांका जों ताइबो काहाम के खाइनमु जों ता बक जों ताइबो सुबा सु खाइगा का जों ताइबो खाइमान ता बासाइ मानता जों साजुं याक बाय कैसे बासाइ मिया जों ताइबो बक सुन सुबा सु खांका जों ताइबो काहाम के बासाइ मान अमति ता जों औ एग्जांपल खनायमंना खापनि ताखुक ते बुकुक सं चिनि ताखुक अकरा काकानि बुकुक तै जों अबहाय निनि मिखिथिं ताखिथिं खलायबो जों चिनि नक नुखुंनो बानचि रुइ मानो जों नक नुखुंगो जों माइबो तै नों द्रबलेंगो हेदेबो का तै नुखुंगोले खरा बुसुक तो आन नुखुंगो हंकाय एमने खायतो बसारो खायतो सलार ताखनि बरि कैसा हंकाय बं जतन काइरि बाय ताबो जों नक आनि लगी बाय जों खनिनो तंग ताबो हंकाय बायनो जों इको बायनो कुन रकम खाय जों चलि लाई तंलाय जायको गांके अबहाय रक जे सामुं तो ट्रेनिंग रकना नाजाक दा आगि बाक्सा बरक तो अमहाय तो सामुं खलायमानिया जागा जमै दं ट्रेनिं नाजाक जों एमने दिबो दयरको पन थांगा जों खवाय जिब्रि रको थांगै बाय अनेक जों लेमु सर रको बदि थांग जों ट्रेनिं खायजों बमहाय कजा क कजार मुं तनै लुकुरक न अबहाय मिखिथिं देखिथिं खलायने रकनि मिखिथिं तो ताबक तो मार्केट तो बेलायनो डिमान्ड जिन हाति ओ मास मान थगया जों मिखिथिं सारके जों मासि सायमेनिया इंगांके मिखिथिं तो चिनि जे प्रोपन सिनांगो ग जे जारा ताबक तंगै तंनाय रक बाक्सा ताबक साकरि करै बासिन थानि जों अमहाय जागा तंफनो खलायने रिया वान सुमुं करै इंका अमहाय मिखिथिं देखिथिं खलायबो जों जावै मानि अंगांके बमहाय गजा क कजार मुं तो एको अबनो हायनो जतन चिनि को ताखुक रक ताबो तंनाय सेगला सालाय रक बा बयस्क बर रक हायना आसुक तंमा साइबा जागान मागना खिखलाय तनमा साइबा जतनो आम देखे खलायलाय हिंखाय जों बाजार ताइबो गोबां माखै खायै कारिवै ताइबो गोबां खायाखै जों पैसानि इनकाम खालायमानै नक नखुंबाके ताम चागिरि नांगो जों अबो खालायखै ताइ पैसा मानो जों चागिरि खायगले माससे 1000-10,000 रक मानानो जों एक बाजार तलांखै 10,000 जों मानपाय अब हामी दिबा अब ताइब जाजको जों ताइब जों याग खाइगांका मुसुक बेरा रबो रनांगिया को मुसुक रबो खाना नांगिया जों आराम कै के बेरा फोर नांगिया काहाम कै खाइमोन जों इंके ओ नायकानि खलायमानि बाय ताबुक पयलानि सिमि जे कय मास रक नां जे अबहाय नायकानि खलायमां जों खायतो नायकानि खाइमोन हिंगा जों अब प्राय अंगनि सिमे जों ताबो प्राय जों तो 12 मास खायो माहाय माइनि जरा बक बिसिमे फनो एक कानि आधा कानि आमतिर फनो खायो 12 मास जों मगदाम खलायो जों अब डेली गारि दङ जों ओंखाय ताब छिदन ओंखाय ताइहा गोबां खाइदो जों ओंखाय दै रनाय बागै दै रगरना ओंखाय मेसिन पाम्पसेट मेसिन रगो जों अबाब्ला स्प्रे मेसिन अबाब फंकाबा अब सब खाइजुंमाया जों सरकारनि तिखि मांखांका जों ताइबो जों डेभलप मानो न अब कयमुंदे सरकारनो बम हाइते क कजार मुं तने कयमुं सरकारनो जों तुमनो बकाहाम के नाखांका स्प्रे मेसिन रंका जों ट्रैक्टर रक तुम रखांका ताइ जों ताइ फाडेला जर ताइबो काहाम के रखांका जों ताइबो काहाम के खाइमाना न बगै जों हामाय मारनाय त जों ताइबो बेले हामबायसिनि काकानो आ कयमुं चिनि हास्तिनि हुकबार बेदेकनि चिनि मन्त्रि ताइसिनि गोबांमा अबहाय चिनि अधिकारिक रगनो कयमुं फाइनाय सालो बरनो तिबो चुबा चुमान खांख्लाय बरक तिबो तिनि उसुक तंमनि खनानि सालो जों उसुक ngै मानो आ कक खरांनाय तंनाय हाय जों जवै यावै तंनि जों बाक्सा जों आयंग ताइसि दिगि थाङो फरंनाय नरनि बसकांगो हुकबार खलायमानि बुसुक जरते बरनि सुजुग सुबिदा ngै तंग ताइ बरम हाय बरक सेप सामानाय तंग हास्ते हाबांनि बखाक्तै जों बाक्सा जवै तंदे